थांगासिनो नै बोराय बुरि मिनिलायदों नामा नायनांगोन ना देनां इदि बुङो आरो मुसलपुर थांगासिनो बागानपारा मुसलपुर बोराय बुरि सानैबो गथ'बो दंबावोसो गथ'खौ दा देखायगोन आंनि गथ'खौ नुवाखैमोन ना नोंसोरो एबार देखायगोन आरो गथ'खौबो देखायगोन लामायाबो बिराद मोजां बोराय बुरि बुरिया खिथुफ्राव जदो आं गारि सालायदो बुरिया लावदेंदि जाथारबाय बुरिबायना दा दसे थानानै गारिखौ बेखौ सालायनोसै आं ओमफ्राय आं गाखोनोसै बागानपारा मुसलपुर थांगासिनो लामाया बिराद मोजां सान्दा जायगाया सान्दा थान्दा लामाया भिडिअ लानो बिराद मोजांलै दाहाय भइसखौ सोगोन आङो ओजों न'आव दलङा बिराद मोजांनि बागानपारा मोनबायानो जोङो माजा थाङो ओमफ्राय लामाया लामाया बिराद मोजां साफा लामाया बिराद मोजां साफा थान्दा माबा थांगलां हाला सिथा wah pagla dia dulu ini pak dari sana lah idin lah beta lama kedek lah beta tuh ada ya benar lah om bambu